दा दसेनि उनावनो राननानै हरगासिनो दङ ओरैहाय दङ नै EM राकेश सार लोगोसे धनन्जय EM सार दं दायो लहित नार्जारी नै आदायाबो मोनबाय गंसे साइकेल आरो ना नों खुसि ना खुसि बिराद खुसि जिउआव मोनफेराखैमोन ना मोनखांबाय मोनफेरदोंना मोनाखैमोन आइया मोनफेराखैमोन माथो नोंबो दायो दख'ना दायाबा माथो गोदो थाइगिर बिबार अलंबारबो दालाय लाङोमोन मैदेर आगानफोर आच्छा मैदेर आगानखौ माबायदिथो बानायो हा बानायबाय मोजांनो आसिफोरजों एरनानै एसे मैदेर आगान दाजागोन ना दाजाया माथो गुफुरसो खुन्दुङालाय थाइगिर बिबार मैदेर आगानखौ गोमोफ्रावसो दायो लाइगांफ्रावसो दायो गुफुराव मिलाया गुफुराव मिलायाहाय लांग्राफ्रा मालाय लांबायसो हां बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर दायो आङो थांनो ओंखारदों जाहैबाय खैला मैला UPPL नि ब्लक अफिस गोदानावहाय दा बेयाव मानो थांगोन होननानै बुङोब्ला गोबांथार महिला आइजोफोरनो बेबायदिनो साइकेल खुन्दुं बेबायदिनो गोबांथार बेसादफोर राननानै हरगोन होननानैहाय आं खोनानो मोनदों दा बेनिखायनो आङो नोंथांमोनहाय भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों दा जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड मोनो नायबानो जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे कमेन्ट खालामनो हागोन लोगोफोर दा नायनि माबायदि जादों आरोना दा लोगोफोर थांनोसै आङो गारियाथ' बायनो हाखा जाहैबाय लोगोफोरनिखौनो सालायबा उफाय गैया दा लाबोथ'दो आङो लोगोफोरनिखौ स' लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला लोगोफोर थांबाय थानोसै नायलांबाय थाबानो जाबाय माबायदिफोरनो हरनाय जादों आङो एसे नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एक्सप्लर खालामनानै देखायनोसै ओमफ्राय नै गारिया लोगोनिखौसो लाबोदो आङो दा थांबाय थानि आरो मोसौआबो मोसौलै लामा मानि खानानै दोनो दा सफैबाय आङो मेन लकेशनावहाय गोबांथार फैबायानो नै बाइक दं साइकेल दं बेटारि गारिबो दं नै ने ओमफ्राय दा गोबांथार सफैबाय आरो ओमफ्राय नैबेनो जादों जाहैबाय जिथुनाखि खैला मैलानि UPPL नि ब्लक अफिस गोदान दा नै साइकेला नायदो बेफोरनो आरोना बेफोरनो दा बेखौ माबायदि मानसिफोरनो राननानै हरनाय जागोन आं एसे देखायनि दे गोबांथार दङ नै ओमफ्राय नै ओरैबो सायायाव दंलायो मानसिफ्रा दा नै खुन्दुंफ्रा नायदो बेयावहाय जमा जानानै दं नै ओमफ्राय ओरैहाय गोबांथार बे ओनसोलनि आइजोफोर दंफैसै नै नायनानै लादो दा बिसोर मा मोनगोन आं एसे देखायनि दे सोरनि खाफालाव मा दं मा बेसाद मोनगोन दा लोगोफोर नायलांदो नै साइकेलफोरखौ बेफोरबायदि लाइन दोननाय जाबाय राननानै हरनाय जासिगोन दसेनि उनावनो दा लांग्राफ्राबो फैबाय नै गोबांथार ओमफ्राय दा बेफोरबायदि आरो गोबांथार दङ साइकेला आं दिन्थिलांनि एसेबाबो दा ओरै दङ नै आब'मोना नोंबो साइकेल मोनगोन नामा माबायदि मोनदों गोसोआव आच्छा मा गामि मा खिजिरबारि आदाबो मोनगोन गोसोआव माबायदि मोनदों आच्छा नोंसोरबो मोनजोबगोन ना साइकेल आच्छा माबायदि मोनखो गोसोफ्राव दा बेबायदि आरो नै गोबांथार बिसोरो साइकेल मोनजोबसिगोन आरोना जायफोरा बयलार गोदायो नोंबो मोनबाय बेवहाय नै आब'आबो मोनबाय दे दा बेबायदि आरोखि गोबांथार मोनबाय नै ओरैबो दङ आरो गोबाङानो लानानै थांबाय आरो नै ओरैहाय दा बिदि आरो फुरा बिसोर मोनजोबसिगोन आरो माबायदि मोनदों गोसोफ्राव दा बिदि आरो नै दायो ओरैहाय EM धनन्जय सारा खुन्दुं राननानै होगासिनो दङ नै जोङो बड'लेण्ड हेन्डलुम मिसननि आधारजों बा बड'लेण्ड हेन्डलुम मिसननि आसनिनि गेजेरजों जोंहा जेसेबां हेन्डलुम क्लास्टार दङ बड'लेण्ड हेन्डलुम मिसननि जिथु क्लास्टार दं बे क्लास्टाराव जोङो एखेबारे मिशनखौ साक्सेस खालामथारनायनि खाथिराव आरो जेसेबांफोर क्लास्टारनि उइभार्सफोर दङ बे बिथांमोनहा बारे जोंनो खुन्दुं नांगौ होननानै बिनायलाय जोङो अनिसा सत्तेव जों बिथांमोननि गोसो गुदुंखौ नुनानै जों दिनैहाय बिथांमोननो खुन्दुंखौ होनाय जाबाय बिटिआरनि मानगोनां जोंनि चिफ प्रमद बर' बिथांनि थिननाय लेखा दिनै निसिमा हालामाव जोंनि आब' जोंनि आइ जायफ्रानोखि गोबाव समनिफ्राय बे ओनसोलाव जेम्स बसुमतारी MCLA बिथांखौ देरहाखांनायनि उनावबो जेबो मोननो हायाखै बेनिखायनो मानगोनां प्रमद बर' बिथांनि थिननाय लेखा जों दिनै बेवहाय 2000निबो बारा सुबुंखौ साइकेल होनायनि सिन्था सरसाजों
जों बेवहाय ना फानग्रा अमा बेदर फानग्रा आरो बयलार दानग्रा बे आदामोननो बे आंनि आबौमोननो जों राननायनि मोनसे बिथांखि लादों आरो बेजोंनो लोगोसे बे हालामाव जेसेबां न'खर दङ निसिमा ओनसोलाव गासिबनिबो न'आव बे जायगायानो जाया बे UPPLबो जानो हागौ बे BJPबो जानो हागौ बियो सोरबा माने BPFबो जानो हागौ जायखि जाया सुबुंनोनो जों न'खर न'खर आसनि होनायनि फैगौ 2025 मायथाइनि सेप्तेम्बर मानसिम जों रादाय होदों जे गासिबो दाउ अमा फिनांगौ बोरमा फिनांगौ गासिबो ना फिनांगौ बेबायदि रोखोमजों निसिमाखौ मोनसे जौगाखांनाय मोनसे समष्टि मोनसे जायगा बानायनायनि सिन्था सरसाजों प्रमद बर' बिथांनि थिननाय लेखा जोङो धनन्जय बसुमतारी आंनि कलिग EM आंनि माने जोंनि निसिमानि इनचार्ज आरो जों बे माने हाबाफारिखौ मावनो फैदों आरोखि आं मोनसे खोथाखौसो खावलायो नोंथांमोननि मिडियायाव जे निसिमानि हालामनि रायजो राजाफ्रा गोबां बोसोर माने सरकारि जि बेनिफिट मोननांगौ गभर्नमेन्टनिफ्राय जि बेनिफिट मोननांगौ बेनिफ्राय गोजानाव दङ आं खावलायदों बेवहाय गावनि माने जि माने राजनितिक दोलो सोरबा जुदि BPF दोलोनि मानसिफोर दङबा जेबो संखा लानो नाङा गावनि नामखौ रेजिस्टार खालामनांगौ जे आंनोबो उमुक नांगौ आंनो मा नांगौ आं मा खालामनो मोजां मोनो आं दाउ फिनो मोजां मोनो आं अमा फिनो मोजां मोनो आं बयलार दखान होयो आङो अमा दखान होयो थ' बेफोरबायदि मानसिखौ आं गासैखौबो खावलायदों जे जोंनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनांगौ आरो बे गासैबो खाबुखौ लानांगौ आरो सिडली हिसाबै एबार गोबां माने जोङो भट मोननानै देरहालांगोन खारन BPFआ नंखाय खोथा बुंनानै बे ओनसोलनि रायजो राजाखौ गोबां थगायबोबाय 4 बोसोरनिबो बारलांबाय प्रत्येक बारावनो बिथांमोना सरकारा बायगोन होननानै BPFनि जि सिदा सादा रायजो राजाफोर दं बिथांमोनखौ मिसगाइड खालामबोदों आरो बे खोथाखौ सिडलीबासि रायजोआ बुजिबाय जे बेसेबां आरो बे जेननाय पार्टिजों थाबाय थानानै माने सरकारि आसनि माखासेनिफ्राय जों बेसेबां गोजानाव थाबावनो गतिके आं दिनै बे फ्रिलि गासिखौबो खावलायदों गासिबो फैनांगौ आरो बाइ इलेक्शना जिहेतु बिराद गिदिर चेप्टार नङा गभर्नमेन्ट चेन्ज खालामनायनि मेटार नङा सिडलीनि मोनसेल' समस्थिया गतिके जाय बिजाथिया मोजां बे बिजाथिखौ सरकारजों थाखानाय बिजाथिखौ हरनानै सरकारि गासिबो खाबुखौ लानांगौ होननानै आं निसिमानि आरो सिडली समस्थिनि जेसेबां जा रायजोफोर दं बेखौ खावलायहरो आरो आब'आ जि दानो गोरों दा मा दायो आচ্ছা ओमफ्राय नै बेबायदि आरोखि फुरा फैलाबाय मानसिफ्रा एसे सोंनोसै माबायदि जि दायो आब'आलाय गोरों दा जि दानो मादैयाबो दायो दा दायो गोदोनिफ्रायनो दाखायो ओमफ्राय दा जेनेबा खुन्दुंखौ मोनला माबायदि दाहैथिनाय नों गामसा दाहैनायसै बाबु आচ্ছা दा गोबांथार दं आरो जि दानो गोरोंफ्रा नै दङ आब'आलाय रोंना रोङा दानो खुन्दुंसो गैया जों रोङै गैया गोरोंखा दाथ' खुन्दुं मोननोसै माबायदि दा खुन्दुंथ' मोनसिगोन माबायदि मोनदों खुन्दुंखौथ' दा मोनसिगोन जेनेबा माबायदि मोनदों सोंलाबायनोसैब्रा सोंलाबायनोसै मोजां मोनदों खुन्दुं मोनसिनालाय मोजां मोनबाय ओमफ्राय मादैयालाय दाग्रा गोजाखा सि दाग्रा गोजाखा मोननैनिसो गाबदों आচ্ছা दाखागोन दा दाजोबगोन आरो बिसोरो नोंलाय दायोना दाया आं रोङाहाय साइकेलसो मोनबा हामगौमोन मा साइकेलसो सालायगौ आं रोङाहाय आयु दा बिदि आरोखि साइकेलखौ नुनायखाय साइकेल सालायगौ जाहैदों नै नोंसोरलाय रोंगोन ना रोङा मादै दायो जोङो बुरैबाबो दालि दानानै गानलाबायथोंसै नुबाय दा थारानो गंथाम गाहाम दंखायो गोसो होनानै दाखायो जोङो मावबाय दा थारानो गंथाम गुफुर गोजा दानोसै फैनोसै गुफुर गोजा आচ্ছা नाथायबा रङासो मिलायासै आरो बिदनफोराव आगर गुबैफोराव गोमो गोथां गुफुरफ्रासो मिलायोना दा गुफुरल' जाबाय दा रङा मा दं दा नुसिगोन आरो दा बिदि आरोखि ना फैसा मिखाया बिदि जायोनो मानसिया नोंबो दायो दा फुरा मादैयाबो दायो आচ্ছা बे गासिबो दाजोबखायो ने नोंबो दागोन दा माबायदि मोनदों खुन्दुं मोननोसै दा फसायाखै खुन्दुं रोङाखौ गुफुरखाय
मा जानांगौमोन जेनेबा गोमो गोथां अ आच्छा थारमाने गुफुर नुदों आरो दा गुफुर लाबा ना मोनसेल'खानो रङा जानो दा बिदि आरोखि नोंबो दायो ए आच्छा आच्छा दा मोनलांला दाहैदो आब'आबो दानायसै दा दे गोदोनि इस्पातजों खालि दानायावहाय नोंसोरबो दायो दा सोरबा दायोना दायाथाय ओरैबो बरथिक फैबाय नै टट' गारिजोंहाय बेटारि गारि होननानैबो बुङो नै बिसोरो खुन्दुं लांनो फैबाय आरो मा मोनलाङो लांसिगोन आरो बिसोरो दा फुरा बरथिक जाबोजोब्बाय नोंसोरबो लांनोसै दाखायो दानो रोङाबाबो सोंलाबायनोसै दे सोलोंनोसै दे दाखायोहाय गोसोबायदि दाग्रा दंखायो आच्छा माबायदि मोनदों गोसोफ्रावलाय मोजां मोनदों मोननायखाय बायनो गनायानो बहानि जादों बायनो गनायनि दानानै गाननोसै बायनो गनायनि दानानै गाननोसै मोजां मोनदों दा बयबो लांनो फैदों आरो ओरैबो नै बरथिक जोबखा मानसिया ओरैहाय नै मानसिफ्रा लांनो फैलाबाय आरो नै माथो नोंबो दायो दख'ना दायाबा माथो गोदो थाइगिर बिबार अलंबारबो दालाय लाङोमोन मैदेर आगानफोर आच्छा मैदेर आगानखौ माबायदिथो बानायो हा बानायबाय मोजांनो आसिफोरजों एरनानै आसिजों एरखानांगौ माबायदि मोनदों दिनैनि गोसोआ मोजां मोनदों बेसे मैदेर आगान दाजागोन ना दाजाया माथो गुफुरसो खुन्दुङालाय थाइगिर बिबार मैदेर आगानखौ गोमोफ्रावसो दायो लाइगांफ्रावसो दायो गुफुराव मिलायाहाय ए बेफ्राव ओरै फारौ मेगनाबो सोलिलायलाङो फारौ मेगनाबो खाना जाखागोन दा खाना जायोहाय गुफुरजों ग्लेद लोगो लांग्राफ्रा मालाय लांबायसो आं दा लोगो फारौ मेगनावबो मिलायासो मिलाया आं दिगदारसो मोनलाय लांबाय दा ओरैहाय नै नोंबो दायो ए गय नागिरदों आं गय ए आंबो दा ओरैहाय बिबोनाबो दागोन नै ओरैबो नोंबो दायो ए थुमब्रा नाजानाया ए